Hello everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव आरोबाव फिन खेबसे बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्रायो दिनैहायनि भिडिअआ जोङो दायो पाठशाला थांगासिनो हासबेन्ड आं आरो आगै माने हासबेन्डआ हाथाइ सादोंनो आरो दाखालिनिफ्रायनो हाथाइ सादों होनगासिनो ओंखायनो माने डक्टरनाव खनसे दिन्थिनो होननानै माने दायो जोङो माने पाठशालायावहा थांगासिनो आरो स' नोंथांमोना बयबो नायलांदो जोंनि भिडिअखौ जुदि नायनो इन्ट्रेस्टेडब्ला थौदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। ओमफ्राय नै दायो जोङो थांगासिनो ओमफ्राय नोंथांमोनाबो नायलांबाय थादो जोंजों लोगोसे। नै दायो मोनफैबाय जोङो पाठशाला थाबायगासिनो ओमफ्राय अबस्था बया नामा दाबो नागिरनानै मोनला नै थाबायगासिनो क्लिनिकखौनो दाबो नागिरना मोनला जोंबो फार्स्ट टाइम फैदों नालाय माने पाठशालायावथ' फैबाय थानायानो जायो खिन्थु माने बिदि हाथाइनि बा माबानि बिदि क्लिनिकफोराव इमान बिदि माने फैजानाय जायाना ओंखायनो मिन्थिया दायो नागिरगासिनो नै मोनाखैनो दाबो नै दासो मोनफैबाय नागिर फैनानै दासो मोनफैबाय आरो जोङो नै ओमफ्राय हासबेन्डआ जि टेनसनैनो नायलाय हाथाइ सानानै एकदम अबस्था गाज्रि मोनफैबाय दायो स' मा खालामो नायनोसै सारा फैथ'वाखैनो दायो नै नेगासिनो जोङो माने जोंनि आगोलाव माने आरो दंबावो आरो बुहुत मानसि फैदों बिदिनो माने सोरनाबा हाथाया माने माबा सेवनाय सोरनियाबा माने एम्फौ जानाय सोरनियाबा माबा जानाय गोबां माने एसे बुरि मानसि एसे सिख्ला मानसि एसे गथ' मानसि इदिबो आरो बुहुत फैदों आरो माने बिदि ओंखायनो माने जों एसे नेनांबाय ओमफ्राय नै ओमफ्राय दसे नेनोसै जोङो ओमफ्रायसो माने मा खालामो नायनोसै हासबेन्डनिया माने थाइसेल' आरो एकदम लास्टनिया माने एसे माने सागासिनोनो ओमफ्राय मा जादों बेखौ माने नायनो होनोसै ओमफ्राय आंना हासबेन्डआ ओरैबायदि गोरलै बायदि माने हाथाइ सादों होनगासिनो माब्लाबानिफ्रायनो ओमफ्राय आं लेंगासिनोबो आरोना ओमफ्राय फैया बेयो माने हामलांगोन लासैनो हामलांगोन सिन्था खालामनाङा बिदि होनना थाबाय थायो आरोना ओमफ्राय मस्थ' हाथाइनि बिसो इदि होनना माने मामोनाबो होनबाय आरो थां इदि होननानै ओमफ्रायसो माने मायाबो बाबायाबो थिनबाय नालाय ओमफ्राय फैबाय आरो बियो नङाबा आं लेंनायाव माने फैनोनो नागिरा आरो जा गोरलै बायदिखा ओमफ्राय जोङो माने एकदम जबरदस्ति लाबोबाय आरो आगैजों आंजों खोन्थिथारनांगोन होननानै ओमफ्राय आरो लोगोसेनो नोंथांमोननोबो आङो भिडिअ होनो हायैया गोबाव जाखाबायमोन ना साननै सानथाम बिदिनो एसे बिजिनि थाखाय स' दिनै आङो माने नोंथांमोननि गेजेराव बेखौनो शेयार खालामबाय आरो स' बेनो दिनैनि भिडिअआ दायो मा खालामो नायनोसै ओमफ्राय नै हासबेन्डआ माने खेबसे नायनाय हाथाइखौ माबायदि जानानै दङ होननानै माने नायनो होबाय आरो आंखौ मबाइलजों माने टर्च मारिनानै ओमफ्राय आङो नायबाय ओमफ्राय नै दायो जोंनि लाइन फैबाय ओमफ्राय नै दायो जोङो क्लिनिकनिफ्राय ओंखारबोबाय हासबेन्डखौ पुरा नायबाय आरो नायनानै चेक खालामना नायबाय ओमफ्राय माने मेडिसिन हरजोब्बाय आरो जा जानांगौ जा माबानांगौ ओमफ्रायो दायो जोङो नायनानै फैखांबाय आरो गासिबो ओमफ्रायो नै दायो हटेलाव हाबफैबाय एसे माबा मोनसे जाना लानो होननानै दायो ओमफ्राय आगैया जोंहा नै जानाया होथारगासिनो ओमफ्राय जोंहा हासबेन्डआबो जागासिनो ओमफ्राय हासबेन्डआ गावखौ लानो होआखै दै माने आंखौ दिनै केमेरायाव लानाङा इदि होननानै माने एकदम अबस्थाया गाज्रिना ओंखायनो आरो नुजायाखै केमेरायावहा ओमफ्राय नै दायो जोङो माने जाखांनानै थांनो ओंखारबायमोन आरोना ओमफ्रायो हटेलनिफ्राय ओंखारना माने थांनो ओंखारबायमोन आरो जोङो न'आवहा ओमफ्राय दायो नै फैयै जोङो फैबाय थानानैथ' इयावहा माने मोनसे एक्सप' जागासिनो आरो बेयावहा पाठशालायावनो ओमफ्रायो बांद्राय गेदेर नङा फिसासो आरो ओमफ्राय नै फुल ओमफ्राय नै जा गाहायावनो माबा थायदों नारें नङा मौसुमिसो होन्दोंमोन दे जों सोंदोंमोन ना मा नारें ना मा बियो होननानै माने सोंबाय आरो ओमफ्राय मौसुमिनो ओमफ्राय बिराद गोदैखानो आरो सोंदोंमोन जोङो माने एफा गाहायाव थायदो ओमफ्राय गायनो लांबाथाय थांगोन ना थाङा होननानै ओमफ्राय थांगोन होननानै बुंबाय आरो ओमफ्रायो बारा गेदेर नङा बियो एसे फिसा आरो बे पाठशालायावहानो जागासिनो स' एसे माने जोङो हाबलांनो होननानै माने नायलांनो होननानै मा दङ होननानै माने हाबफैबाय आरो जोङो ओमफ्राय नै फुला आंहाथ' फुल नुबाथाय माने एकदम माबा जाखायो एकदम माने दांनो लाबोनो बिदि लुगैखायोना माने हाखाया आरो दाङाबाथाय खाथियाव थांनानै
जा मोजां फानखादो फार्स्टआवनो आंना जिमान माने बुस्थु माने मोजां बिदि फानबाबो माने आंना फुल जुदि दं खाथियाव माने फुलाव थांग्रोखाबाय आरोना मेगना आंना नायखायो आरो माने फुल नुबाथाय फुलाव थांग्रोखायो सिगांनो ओमफ्राय नै दायो जोङो पुरा गिदिं नायगासिनो आगैजों आंजों माने मा ओंखारदों मा ओंखाराखै पुरा नायनो होननानै हाबफैबाय नालाय जोङो नायाबाथ' जाखायाना गिदिं नै नायगासिनो जोङो ओमफ्राय आगैयाबो नायबाय माबा माबि ओमफ्राय आंबो एसे नायबाय ओमफ्रायो आरो लोगोसेनो माने बेयावहा माने पाठशालायावहा दा जों बे एक्सप'आवहा माने आंनि माने सानैसो साबस्क्राइबारफोर लोगो मोनबाय आरो जि गोजोननाय मोनबाय आङो नोंसोरखो बिदि भिडिअआवसो नुयो ओमफ्राय मोगथाङाव नुबाय बिदि बुंनानै माने बुंबाय आरो ओमफ्राय बिराद मोजां मोनबाय आङो बिथांमोननिसिम रोजा साबायखर आंनि गोसो गोरबोनिफ्राय ओमफ्रायो रायलायबाय ओमफ्राय दसे बेयावहानो एक्सप'आवहानो बिथांमोनाबो फैदोंमोन ओमफ्राय नै दायो आं नायगासिनो एसे गाननाय जोमनाय आरो नै आगैयाबो नायलांबाय थादो नोंथांमोना आं बांद्राय बुंबाय थाला बांद्राय पेक बानायबाय थायो आङो ओंखायनो माने सोरबा बुङोबो आब'आ बांद्राय पेक बानायो ओमफ्राय भिडिअखौबा थाब हगारा इदि होनना बुंलायलाङो सोरबा ओंखायनो नोंथांमोना नायलांबाय थादो आं बुंथ'ला ना ओमफ्राय नै दायो जोङो न'आवहा मोनफैबाय न'आवहा मोनफैनायाव जोङो मोनालायबाय ओमफ्राय नै माजों बाबाजों माने मोनानि ओंखाम ओंख्रि संबाय आरो सानैजों लोगो नांनानै ओमफ्राय नै दिनैहाय माने पनिर संनो नागिरदों पनिर आलु ओमफ्रायो मटर आरो बे मोनथामजों माने मिक्स खालामनानै संगोन आरो ओमफ्राय नै दायो मटरखौ एवनानै लाग्रोगोन सोरहा माबायदि जायो नोंथांमोननिथिंजाय आं बेखौ मिथिला जोंहा खिन्थु पनिर संबाथाय मटरखौ फ्राय खालामनानै माने एवखांनानै दोनग्रोयो आरो इनि उनाव ओमफ्राय आलुखौ एवो इनि उनावसो माने बिदि आरो ओमफ्राय नै माजों बाबाजों संगासिनो आरोना मटरखौ एवनानै लाग्रोबाय ओमफ्राय नै दायो मटरखौ एवना लाखांनानै पनिरखौबो एवबाय आरो फ्राय खालामनानै लाग्रोबाय आरो पनिरखौबो इनि उनावसो माने आलुखौ एवहरसिगोन ओमफ्रायो बोरै सङो नायलांबाय थादो नोंथांमोना माजो बाबाजोसो संगोन दिनैहाय संगासिनो माने जों मोनफैनायाबो एसे मोनाबाय नालाय ओंखायनो माने माजों बाबाजों माने संबाय आरो दिनैहाय स' नायलांबाय थादो नोंथांमोना माबायदि सङो माजों बाबाजों नै पुरा खामफ्राम एवबाय पनिरखौ गोथावनो जानोसै ओमफ्रायो नै दायो सामब्राम आलौ माबा माबि देनायखौ हरखाजोब्बाय आरो दायो आलुखौ एवहरसिगोन माने ओंख्रिखौ संसिगोन आरो ओंख्रि माने बांद्राय बिदि माने माबा नङा माने एसे माने थुब बानायगोन आरो मटर आलु पनिर ओमफ्रायो बिराद कारहाखा बाबायासो संगासिनो एबारो माने पनिरखौ माया एवनानै होबाय ओमफ्राय नै दायो बाबाया संनो नागिरदों आरो दिनै नोंसोरो आं संनायखौ जा एकदम गोथाव संना जाहोगोन आं बिदि बुंनानै माने बाबाया संगासिनो आरोना दिनैहाय पुरा जिराखौ दिया गारानो एकदम हरखाबायलै गथायैनो बोरै संना जाहोयो ओमफ्राय नायनोसै बाबाया दिनैहाय माबायदि गोथाव संना जाहोयो ओमफ्राय लोगोसेनो नोंथांमोना जोंहानि बाबाखौ नायनो नागिरबाय थायोमोन नैबेनो जोंहा बाबाया पुरा पनिरखौ बाबायानो संगोन दिनैहाय नै जि कारहाखा संनायाबो दायो नै मोनसिगोन माने मोनबायानो नै स' बेखिनियानोमोन दिनैनि भिडिअआ स' थेंक इउ स' माच गाइस नोंथांमोना जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोन स' बाय बाय